खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कंग्रेस आरो रायजो दलनि गोरोबथाया थुंगेबाय। बिधान सभा बिसायख'थि बिजेपिआ 20 मेनि गेजेराव बिजाथिनि फारिलाइ फोसावगोन। आसामाव देग्लाय सिगांनि बायदि ईद फालिया। गोजाम सरायघाट दालांनिफ्राय सानै सेंग्रा सिख्ला बाज्रुमदों। रेस्किउ अपारेशन सोलिगासिनो। सटियानि मोनथाम थावनियाव इभिक्सन खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोलाव सम नेनायनि उनाव जोबनायाव थुंगेबाय कंग्रेस आरो रायजो दलनि गोरोबथा। बे बाथ्राखौ मावख'आरि महरै फोसावबाय रायजो दलनि आफादगिरि अकिल गगैया। काजिरङायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजो दल आरो कंग्रेसनि गोरोबथा खालामनो नाजानाया थुंगेबाय होननानै फोसावदों अकिल गगैया। लोगोसे मोननै दोलोनि गेजेराव गोरोबथा खालामनाया जाफुंसारनायनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ आरो एमपि रकिबुल हुसैननि सायाव दाय जाबसिनो आरो एमपि प्रहद्द बरदলৈखौ क्लिनचिट होनो नाजायो। मख'नो गोनांदि गौरब गगैनि अहंखारनि थाखायनो रायजो दल आरो कंग्रेसनि गोरोबथाया मोगथां महर मोनासै। गासैखौबो नागारनानै रायजो दलआ थिं बियाबखौ नागिरदोंमोन होननानैबो अकिल गगैया बुंदों। बबेखानि प्रहद्द बरदलैआ थिं बियाबखौ रायजो दलनो हगारनानै होनो राजि जादोंमोन। नाथाय गौरब गगै आरो रकिबुल हुसैनआ गनायाखै आरो हगाराखै। बेनिखायनो गोरोबथाया जाफुंसाराखै होननानै कंग्रेसखौ गोख्रों रावजों सावरायो अकिल गगैया। आसामाव बिसायख'थिनि बोथोर। रायजोनि खना खनला बिसायख'थिनि बार आरो राजखान्थि दोलोफोरनि गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारिफोर सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ गिबि खोलोबआव 42 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। रायजो दलआबो गिबि खोलोबआव 11 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। नाथाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि आरो एजिपिआ दासिमबो बिजाथिनि फारिलाइ फोसावाखै। बेनि गेजेरावनो ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन गुबुन बिजाथिनि फारिलाइफोरा गोसारनायखौ नुनो मोन्दों। अब्लाबो बेफोर फारिलाइया नंखाय आरो जेबो बिथा गैया। बिजेपिनि गोजौ थाखोनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 13, 14 एबा 15 मार्चआव बिजेपिआ मित्र दलफोरजों लोगोसे मोनसे जर'खा मेलाव जथुमगोन। बेनि उनावसो मिरुनि गनायथि बायदियै दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ थि खालामगोन आरो 20 मार्चनि गेजेराव बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावगोन। बबेखानि सानसेनि गेजेरावनो बांसिनथार बियाबनि बिजाथिखौ फोसावनो हागौ होननानैबो पार्टीनि सुलुङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनि सिगांनो हादरनि बिसायख'थि आय'गआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि नटिफिकेशन एबा खालार फोसावनो हागौ। सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लाय आसामाव ईद फालिनाय जानाय नङा। मुसलमान समाजनिफ्राय बे गेदेर खौरांखौ फोसावदों। जुबिन गार्डनि थाखाय बे थांखिखौ लादों मुसलमान समाजा। दा बे समाव रमजान दान सोलिगासिनो दं। साफ्रोमबो मुसलमान सुबुङा बे गोथार रमजान दान आरो ईदखौ नेनानै थायो। नाथाय देग्लाय आसामनि मुसलमानफोरा सिगां बोसोरफोरनि बायदि गाजा गोमजायै ईद फालिनाय नङा। मख'नो गोनांदि जुबिन गार्ड गैयालासे गिबि खेबनि थाखाय ईद फालिगोन आसामनि मुसलमानफोरा। बेनिखायनो देग्लायनि ईद फालिनायाव सिगांनि बायदि गाजा गोमजाया थानाय नङा होननानै आमसुनिफ्राय फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जुबिन गार्ड गैयालासे देग्लायनि दुर्गा फुजा आरो दिवाली फोरबोखौ जेरैबायदि खुंनाय जादों बेबायदिनो ईदखौबो खुंनाय जागोन होननानै बुंदों। बुरलुंबुथुर दैमायाव फिन सोमोनांथाव जाथाय। सानै लाइमोन सेंग्रा सिख्लाया बुरलुंबुथुर दैमायाव बाज्रुमदों। बेनि उननिफ्रायनो गोमानानै दं सानै लाइमोन सेंग्रा सिख्ला। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि गोजाम सरायघाट दालांनिफ्राय बुरलुंबुथुर दैमानि दैयाव बाज्रुमदों सानै गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्ला। बेनि उनावनो सानै सेंग्रा सिख्लाया बुरलुंबुथुर दैमानि दैयाव गोमायो। बे जाथायनि गुमुर मोननाय लोगो लोगो एनडीआरएफ, एसडीआरएफ आरो दैमा पुलिसआ बुरलुंबुथुर दैमायाव रेस्किउ अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सासेबो सुबुंखौ नागिरनानै मोननो हायाखैमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोजाम सरायघाट दालांनि रिलिंखौ बारनानै गिबियाव सिख्लाया दैमानि दैयाव बाज्रुमदोंमोन। बेनि उन सेंग्रायाबो दैयाव बाज्रुमो। जालुकबारिथिंनिफ्राय फैदोंमोन सेंग्रा सिख्लाया। बबेखानि बै सानै सेंग्रा सिख्लानि मुङा मा आरो बिसोर बबे जायगानि बेनि बागैबो दासिम मिथिनो हानाय जायाखै। बे जाथाया रायजो नाङै बयखौबो सोमोनांहोदों। आसामाव फिन बुलडजार एक्शन। रायजोआव सासेबो आयेन बेरेखा दखल खालामग्राफ्रा थानो हानाय नङा। बे खेबाव बिश्वनाथ जिल्ला खुंथायाव आयेन बेरेखा दखल खालामग्राफोरनि हेंथायै बुलडजार अपारेशन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि सटियायाव जिल्ला खुंथाया इभिक्सन एबा होखारनाय हाबाफारि बानजायदों। सटियानि गुबुन गुबुन मोनथाम थावनियाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ दिनै फुंनिफ्राय बुलडजारजों न' बां सिफायनानै होखारदों। बे हाबाफारियाव बिश्वनाथ जिल्ला खुंथाया गं 65 नखरफोरखौ थेर बेथेर खालामनानै होयो आरो बे ओनसोलनिफ्राय होखारहरो। बबेखानि रैखाथि आरो आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै होखारनाय थावनियाव 200निबो बांसिन पुलिस जवानफोरखौ थिसननाय जादों होननानैबो मिथिनो हादों।
मख'नो गोनांदि सतियानि मोनथाम थावनियाव दिनै आयेन बेरेखायै दखल खालामनानै लानाय सुबुंफोरनि न' बांफोरखौ फारसेनिफ्राय सिफायलांनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो थागिरिफ्रा गावबा गावनि न' बांफोरखौ गारनानै गुबुन गुबुन जायगायाव खारलांदों। बेनिखायनो दिनैनि होखारनाय हाबाफारियाव जेबो रोखोमनि हेंथा हेंसि एबा आयेन आब्रुथिनि थासारिया जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।